थिखांबाय फसंबाय थारमाने दा ओरैबायदि गाज्रि अबस्था माने अब्ला जाबाय नै रेडि आसललै बिसोरो बांग्राफ्रा खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो हैप्पी निउ इयार दे लोगोफोर नोंथांमोननि निउ इयार सेलिब्रेशन निउ इयार बरायनाया माबायदि जादों आं मिथिया आंनि बरायनाया माबायदि बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेजों लोगोसे नोंथांमोना थाम्बनेलाव नुदों आंनि गारिया एसे बायख्ल'नानै दङ नैबे अबस्था जानानै दङ दे लोगोफोर नै दिनैहाय बेखौबो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन बे गारिया आंनो माब्रै बिदि जाखो बेनिफ्राय नैबे गोदान बोसोर बोथोराव माब्रै मानि थाखाय बिदि जानो मोनखो बेखौ आं जोबनायाव खोन्थागोन बेनि सिगां आंनि निउ इयार सेलिब्रेशन इन द भिलेज गामियावहाय लोगोफोर जोंथ' बेबायदिनो बोसोरफ्रोमबो बानायो ओमफ्राय गोजाम बोसोरखौहाय बिदाय होयो माने जों हमनानै लायो बे मुर्तिया मानसि मुर्तियानो माने 2024 मायथाइ बेखौ जों सावगारनानै बिदाय होनाय बेनिखायनो थाम थिम खालामगासिनो दं दिनैनि हाबाफारिनि थाखाय नैबे जोंनि बिटिनिनि काथलिक गिर्जानि सुबुंफोरा 2024 बोसोरा नैबे मानसिया जासिगोन आरो जोंनि थाखाय दायो हारा बेगें जाजेनबाय हारा बेगें बानायजेनबाय नै सिंनि बेगें बै आखाइ बे आखाइ बे जानजि सेंग्राफ्रा एक्सपार्ट जोबखा जोंना आथिङा गोलाव गोलाव माथो एसे लावगा जागोन नामा मानसियालाय गोजौ गेदेर आच्छा जोङो 2024 मायथाइया थारमाने बिराद अजन गोनांमोन जोंनि मण्डलिनि सेंग्राफोर बिसोर मावथिफोर बेबायदि खाजाबजोबखाबाय गोम गोमनो डाबल खा नामा राहुल बा माने बहाय अजन थादेरगोन नालाय थिखांना लांनांगोन ओंखाम मजबुत खाजोबखाबाय नै बानायनाया जागायबाय सुरु माने बेगेंनि सिगां माने बेक साइडनि बडिखौहाय नै बेबायदि जाबग्रोखाबाय आरो नै दा बेक साइडनि बडि इयो बेक साइडनि बडिनो जिगामा रोगायै होफैबाय बडि बानायगासिनो दं औ ओरै फेन्दा दिस इज फेन्दा दिस इज स्टमाक बेलि उदै नैबोहाय बा ओमफ्राय बेगेङाखौ ओरै हाननानै दोनथ'दों नै ओमफ्राय दा बेखौ बेगेङाखौबो सायाव जाबनानै आरो सायाव जिगाब बेबायदि अब्ला बेगेंखौ सायाव जाबमायसै आरो नै मेन हार्डि बेगें बास गोरोंलै दाने सानि बडि सायाव होलायबाय बेगेङा गेजेराव थाबाय दाने सायावनि बास उदैया गोगोम जाखानांगौनो बास जाहांबाय नै दा गय लाबोना फैलायखाबाय नै सेंग्राफोरनोहाय मुर्ति बानायग्राफोरनो गाव माने जानानै एसे फुरथि जानायनि दामाखाल बोसोरावहाय बोसोराव बानायफैखायो आंनियावहाय औ ओमफ्राय एफा खाजियाव दा होनो हायोमोन औ देग्लायहाय गैलायबाबो बे गयानोसै बे गय अरजाया जिगामाथ' नोंनि ना औ नों दान होखायो दा जिगाबखौ बोसोरै बानायफै औ गोरलै दं होमब्लाबो मद' साइज खादा गया जों ओरैनो नै गिदिरनो औ गिदिरना होन मावखानायसैलै बेखौ मा होनोमोनलाय गफि खालारि हुकेन बर'नि लेखायाव हुकेन हुकेना ओमफ्राय खालारि स्टान्डार्ड लेंगुवेजाव हुकेन सोर मिथियामोन ओमफ्राय नोंसिनिजों सोर मा होनो खोथा हरदे नै बेखौहाय ओमफ्राय नैबो बाबुमोना बानायगासिनो दं नै मा जागोन इयो डिवाइन मानसि खर' बानायदोंलै इसोरो नै डिवाइनजों लिजासजोंहाय होमब्ला खर'आ रेडि जाबायलै नै बानायनाया फ्राय अलमस्ट रेडि लोगोफोर नै फिनिशिं खालामगासिनो दं सेंग्राफ्रा फिनिशिंल'सै नै बा अस्थाना बे नै एडभाइजारा डाइरेक्टर गोदोनिफ्राय बानायबोग्रा नालाय गोदोहाय हिर'शिमा आरो नागासाकियाव बेरहोनाया औ बेखौ सोजोबनोसै नै बेनोखा एटम बम बेखौ ओरै सोजोबगोननो खामना बेखौ सावगोन नालाय सावला बे थुम थाम बेरनांगौ आरो बिदियाथ' आसलरा नोगो गोमखायो थामसो ओंखायजाबाय दा नारसोखाबाय आरो नै बेबायदि अब्ला जाबाय नै रेडि जोंना मानसि मुर्तिया बानखाबाय ओमफ्राय दा बेखौ गिर्जा लांगोनायावहाय बहायहैनायसै नै वा गोगोम गोजौ गिदिर गोलाव जाखाबाय वास गोफोर नायलांबाय थादो दिनैनि सेलेब्रेसन निउ इयार सेलेब्रेसन होबोबाय होमब्ला नै आसललै बिसोरो बानग्राफ्रा अब्ला लोगोफोर लानानै फैबाय जोङो गिर्जा लांगोनायावहाय जोंनि गिर्जा बेनो नै सेन्ट जसेफ काथलिक चार्च बिटिनि नै बेवहाय फिनिशिं माने गुस्ला गानहोनाय मानाय खालामगासिनो दं नै ओमफ्राय बमा सोफामबावदों दां आथिङा जुथाया
मा ब्रेन्ड मा खब्रा another style आदसा ओरै गस्ला गानहोगासिनो दङ नै बा हेभि गस्लाबो वाटारप्रुफ खा नैबे जाहैबाय मोखां खर' बेनि महरखौ आं होनायसै लाबो रङा लाबो डिभाइन महरखौ आं होनि आं नुफेराखैमोनलै नुनायालाय लानलाइननो मेगन सानायखौ होजेनबाय आं जेलासि जाबाय नै थिखांनायसै दे लोगोफोर गसंनायसै हाफोर दावखाबाय मोननै ओरैनि आथिं थोंनैनि येस थिखांबाय फसंबाय थारमाने ओइ खुग्लुबफैनायलै माला गानहोलायखाबाय देग्लायनो साबसिनलै देग्लायनो साबसिन बैयाव दङ गोजौआव लिरबाय मेगन सानाय गाज्रि गोसो बिदाय 2024 ओमफ्राय गाज्रि आखुफोर बेखौ जों सावगारजोबगोन थारमाने बेफोर गाज्रि आखलफोरखौहाय बे लिरनायफोरखौ आं लिरदों दे लोगोफोर गोदो एसे आखिलाबायोमोन ना होबाय आं नै अब्ला लोगोफोर मोनाबाय मोनायावसो सेलेब्रेशना बोसोर गोदानखौथ' मोनायावसो नाजावगोन बा बरायगोन वेलकामिं निउ इयार बेनिफ्राय गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि मुङाव जि बानायनाय मानसि मुर्ति बेखौहाय दा सावसिगोन मिसाबुलि एबा गिर्जानि हाबाफारिनि उनाव दे लोगोफोर दा आङो गिर्जायाव फैबाय रायजो राजाफोरबो फैबाय जोंनि मण्डलिनि गिर्जानि दा जोंनि गिर्जाया बेबायदि नुयो नै लामायाव ओरै लाइट होबोखादों ओमफ्राय नैबेवहाय नायदो डेक'रेसनखौ दिनैहाय देखायनो मोनसिगोन नोंथांमोननो जोंनि गिर्जानि डेक'रेसन जोंनि सेंग्राफोर डेक'रेट खालामनायनि इउथ्सफोर जोंनि बे जाहैबाय सेन्ट जसेफ्स कैथलिक चार्च बिटिनि चिरां डिस्ट्रिक्टनि नै लोगोफोर माबायदि नुदों अब्ला आंबो दसे गिर्जा हाबनायसो लोगोफोर गिर्जा हाबनायनि उनाव नै बै सावनाय नैबेखौ सावनायनि हाबाफारिया जागोन अब्ला गिर्जा हाबलांनि ओमफ्राय गिर्जा जानायखौ ससे आं नोंथांमोननो दिन्थिनि लोगोफोर दे लोगोफोर नैबेनो जाहैबाय जोंनि कैथलिक धोरोमनि देरसिन हाबाफारि जायखौ बुङो गोथार मिसाबुलि बावनाय दा मिसाबुलि बावनायनि गेजेरजों जोङो नैबे बोसोरसेखौ मोननो हानायनि थाखाय इसोरखौ हामबाय होबाय आरो गोदान बोसोरनि थाखाय बोर बिनानै लाबाय दा मिसाबुलिखौ खुंदों फादर दामियान बसुमतारी बिथां बेंटल पारिसनि पारिस प्रिस्ट अब्ला लोगोफोर गिर्जानि हाबाफारियाथ' जोब्बाय दानिया जासिगोन जोंनि मेन सेलेब्रेशननि मोनसेबाव हाबाफारि बेनो जाहैबाय आं दहाय बुंनाय बायदि ना माथो फ्रेंकलिन सावनायसो दा इखौ ओमफ्राय दा दसे उनावनो बे ब्लाव ब्लाव सावना बेखौ बिदाय होसिगोन आरो बिदाय 2024 बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांमोननि बोसोर गोदानखौ माबायदि बरायदों गोजाम बोसोरखौ माबायदि बिदाय होदों एसे कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर बे जाहैबाय बनजार सावहदग्रा माने गोजौ खर'निफ्रायसो सावनांगौ नालाय नैबो आरो नोंजोंबो लोगोसे आमेन गोदान बोसोरनि बोसोर गोदाननि बोसोर गोदाननि बोसोर गोदाननि होमब्ला बे खामगासिनो दङ ओमफ्राय नैबावहाय माबा माबि गावबावगोन आरो बम मानसिफ्रा ओरै साइडनाव जोबखा गिनांगौना डेन्जार डेन्जार बमाया ओरैनोबो होबाय हरसे बेदगा लाबोआखैना रा
बेबो दाबो जोबा माथो वा एक्सपिस औ ब्लाव जोंबाय नै बा माथो बैलाय उरायलाबायखो अदु आसल ना माइलाय नों लहानि खसाब गानदों नामा माथो गिटारा बा मा गफिया गिनानै बस थाफैबाय नै ओरैसो गिजोबबाय बिसोरो सिरियासानो ओरै थाखोमा फैजोबबाय गिर्जा लांगोनायाव गिनांगौबो बमाबो डेन्जार ना हेभिना बमाया हेभि लिरनायानो 25 मिटार गोजानाव थानानै गावनायनिसो गिया जायो 25 मिटारावथ' जों गैबावासोमोन स' लोगोफोर बे जाहैबाय आंनि गारि ग्रेन्ड आइटेन नियस बेनिफ्राय बे घटना जानाया दाख्लै डिसेम्बरनि 27 थारिखआवनो जादों लोगोफोर ओमफ्राय अन द स्पट आं भिडिअ खालामनो हायाखिसै माने गोसोआ बिराद सामा मोनोना गोदान गारिबो होनजाबाय ओमफ्राय बेबायदि गारिखौहाय अन द स्पट बेबायदि नुयोब्ला बोरैबा जायो स' आं अन स्पटनावहाय भिडिअ जेबो लायाखै ओमफ्राय आं दिनैसो बेनि बिसय एसे शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर अब्ला खोनासंदो माब्रै जाथाया जादोंमोन थारमाने गंसे गारिया बोलेर' पिकआपा बेक खालामनायावहाय बेक खालामै बेस्रा माने बारा खेल खालामस्लाबनो हायाखै आउट अफ कन्ट्रल जानानैहाय कन्ट्रल खालामस्लाबनो हायि जानानैहाय माने बेक साइडजों फैनानैहाय आं गारिया दोनबाय थादोंमोन आरो साइडआवहाय दोनबायसो थादोंमोन लामायाव ओमफ्राय बेयावनो सासे मानसिया बेस्रा माने नैबे क्रास नैबे हेडलाइटना थांबाय नै ओमफ्राय नैबे फेन्डार ना मा होनो बे थांबाय नै ओमफ्राय नैबे बाम्पाराबो नैबे गैलायनि खावसे ओमफ्राय नैबे नै सिंनि बे जेनाखि बाइकनि मार्डगार्ड बायदि थायोना बेबो नैबे जिदों नै बेबायदि दा गारिया सालायजायो जेबो नङा दा आं बे गारिखौनो उफाय गैया इमारजेन्सियावहाय माने सालायथ'नांगासिनो दङ शरुमावहाय आङो दाखालिनो थांनानैहाय दिन्थिबाय एस्टिमेट खालामबाय ओमफ्राय पार्ट्सफोरखौ नायबाय पार्ट्सफोरा माने स्टकआव गैजोमा दा बेखौहाय अर्डार खालामबोबाय बेनिफ्राय बोथोराबो गोदान बोसोरनि बोथोर खामानि मावग्राफ्रा अफिसियेलि बांद्राय एटेन्ड जाया नालाय दा बेनिखायनो माने फैगौ उइकआवहाय जेब्ला आंनि पार्ट्सफ्रा सफैजोबगोन अब्ला आं गारिखौहाय रिपेयारिं खालामनानै लासिगोन आरो लोगोफोर दा बेबायदि जादों आंनि नैबे ग्रेन्ड आइटेन गारिनि अबस्था 2024 बोसोरनि जोबनायाव नै बेबायदि लोगोफोर दिनैहाय आङो शेयार खालामबाय आरो लोगोफोर दा निउ इयारावहाय ओरै थांनायावहाय उफाय गैया इमारजेन्सियावहाय पिकनिक जाहैनायफ्राव नै बेखौनो लांथ'नांसिगोन लोगोफोर दा लामाफ्राव जायफ्रा सिनायखायो माने मिथिदो माने सोंलायनांले आरो मा जाया माब्रै जाया बेबायदि ओमफ्राय सोर खालामदों बेखौ आं खोन्थाथ'ले उसुबिदा जायो माने गावबो माने गोसो जानानै बानायनाय नङा नालाय दा गारि इन्जिन बुस्थु मालाबा समाव आउट अफ कन्ट्रल जायो मानसिनि खामानि बायदिथ' जाया नालाय बेबायदि आरो लोगोफोर जोबनायाव बयनिसिमबो आरोबाव हाप्पि निउ इयार लोगोफोर दे उननि भिडिअ लोगो मोनगोन